हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो दिनै रुपहियाव दुर्गा फुजा नायनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आङो बेफोरबायदि भिडिअ खालामनो गोसो गैयामोन आरो ओमफ्राय नै बानायनोसै आङो माने जोंहा बिबनां माखासे मोजां ओंखारना फैदो बिसोरखौ नुनानैनो आङो भिडिअ बानायनो गोसो जाबाय आरोना ओमफ्राय नै जोंनि बे सालबारि बाजारावनो बिबनां सासेया मोनसे माला नायदों आरोना ओमफ्राय बेयावनो आंबो नायफागासिनो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ फन खालामनांगौ फैबाय दं फैबाय दं होनबाथाय आं बन्द खालामो मोजां दे बेखौ मोजां दे एसे माबायाव थुनांगौ नामा आवगायनानै थुनांगौ ना ओइ फुजानि फैफिनबावनो आरो खोमसि खोनायाखै आइफोना मोजां नङा देनजार लाखादो दे आङो आयौ बेलुन बाहायनो आयौ আমাদের কার্যালয়ে নামগুলো জমা দেওয়ার জন্য অনুরোধ করছি আমার কমিটির কার্যকর্তা কর্মী হন ভলান্টিয়ার হন इ मोनसेया थाबोबाय एबार नैबे खिनियाव मोनसे दंबायनो मासे खोमसि माबायदि नायलांदो अबेयाव दिनदां खोमसिसो ओमफ्राय मानो रायलाबायनो नोंलाय रायथोसुन आंबो जावखागोन इखो डार्क बिउटि मायो आयौ मोनफैबाय नामा आयै मालायफोरासो मालाय गोदान जोंफोरा खमि दादा फैयो होनलायदो दै हाय गाइस दिस इज सालबारि नो not Salvari, this is Rupohi Rupohi नङा माबा माबि बुङालागा दा बियो दाउखिजों खोमा MDD Madupur Bungalaga Daukijan Hi guys Bungalaga Hi guys Madupur Sunai iPhone जों फट' थिखांग्रा या जात थिखांखायो नाय माबायदि थिखांनो नोङो नै आइफन गोदान आरोना नै जेन गोदान बिराद पानि थिखांखायो होनलायदों र' सिनायाखैनो नुवाखै मोदान जिदो इ हारसिं थांनाय ना खोमा सिनायाखै मोदान भिडिअ लानो गारि मोनसे जिमान लाबाय दं बेनो जाबाय गेदा मेन फुजायाव दासो मोनफैबाय जोङो नै सिगाङाव मोननै थाबाय फुजाया दायो बेयावबो थांसिगोन ओमफ्राय नै दा बेयाव फैबाय माने फुजाया मोननै जाखादो आरो बेयाव दुर्गा फुजा मोनसे आरो बाथौ फुजा मोनसे जाखादो ओमफ्राय बाथौ फुजायावबो दासो मोजां नुबाय नै मोजां नुबाय
키보다 그룹 가라 비디오 나가시는 Nơi guys, YouTuber á. Ayo. guys youtuber Người ta YouTuber pun không đáp na. Guys, YouTuber kan kalau guys. Guys, mukanya tutup guys. Guys nih. Saya channel ko na din support kayo ngani hư hai nih. ang nalagura za cute channel Last year. Itu ada nice guys. Dia Bolpetani mensehatiau. YouTuber nàyไม่ใช่มาแคปนะซีฮิต Punai padau. Dengan sangai Indonesia dengan bihun itu. Dehai kali tinggu surau dia jo in kalena. Bangka au thai ka hadon. 방송 땀나혼 naya popcorn dokan Pinano? Iya sih. Dia Kita main Hadis juga. saya. Laja. Aku serbu semua. Đây sao ngập Pinano tích lia. Ôi, Okay. đây này. Ăn lại rồi mà thấy cái tu. Ini baik. Pilih dan guide. Baby tanaman na hadaman. Ada beban aku mencoba rajin terus kami nanggo. Raiku silong. Đây, sa hidar Nabi pada. May beras. Ayo di show. Ewan sama dama. Berita ada. Đây đây là sa hidar dah. Bangsa ko mana? Amin. Antara kami berbunyi karena Parisi Unifrai Reza sangat terbangun. raga ada Dia Koronda, Rohai. Yuna Rupali Terkadari, Punima Widikun, Honestita Da, Bahasa ya, jadi siapa sebelum kadar na. Maka istri apa tuh cuma dong ini sasi apa? kita menanggapi ini, tanya di grupnya. Di grupnya saya di video Dharmani Taimari, Punima Widikun, Kaveri Das, Punima Widikun, Bhumika Terkadari, Punima Dewi, Punima Widikun, Lina Kusumotari, Punima Widikun, Pratibha Kusumotari, Korondas, grup dikai jagagan Korondas. Kita punya ambil Mudahi Sita Deimari. Nah, di mana
नैबेयाव बाथौ फुजा होयो बाथौ मन्दिराव बाथौ फुजा जाखादों आरो ओमफ्राय नैबेयाव प्रेक्टिकेल फैदों नै मानसिफोरानो जिबायदि जाखादों मालाय प्रेक्टिकेलखौ नायनो थाखाय सौसि हलायनो हायाखै नै practical Mari men. Beri brislan aku benar. Ayo fैनाय ओइयावसो गाखोनांगौमोनहाय ओइ आं गाखोनो मोनगोन ना मोना Benar dengan dengan. गाखोनो लुगैदोंमोन आं इयाव Hotel lain sahidat lah. यो जों जानो हानाय नङाहाय इयाव हटेलाव मालाय मालदारफोरासो जानो हायो ओइ बेयाव गाखोहैनोथ' हिरा ओइयाव गाखोहैनोथ' Yo kakek ini. फाय गाखोहैमारनि ओइ नै बेयाव प्रेक्टिकेला डाइलग होबाय जों नुहुराखैनो मालाय नै बेसेबा बुरजा Mana? Saya pesan gini. मादुफोरनिया बे मोनसे आरो बै खैजा मोनसे दङ बेयावबो दायो थांगोन DJ Mix. नै एबारो बे मोनसेयाव फैलायबाय जोङो बे मोनसेखौ गारबोनानै एबार बेयाव थाबायलायनोसै Dia datang segi wah 2 bosor. नै लोगोफोर जोङो फुजायाव बेरायखांनानै दासो गुदुं गुदुं पटेट' स्पाइरेल जानानै न'आव थांफिननोसै Masa tuh kunci horde. Potato spiral zadar nice.